लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नेचार पाब्लिकेसन लाबोना होफैदों गुबुन गुबुन मोनबा रादाब। दा बे रादाबफोरनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन गोबांथार खौरां जानो हागौ साख्रिनि ओनसोलारि रायजोनि बा मुलुगनि गोबां बायदिसिना खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय लाबोनाय जाहैयो। फार्स्टआव नुनो मोन्दों दिनैनि बे रादाबाव बड'लेण्डखौ बयनोबो नांगौ बेखौ बुंदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा, जाय बिटिसिनि डिपुटि चिफ। मोनसे खौरांगिरिनि मोगा-मोगियाव बड'लेण्डआ बयनिबो थाखाय आरो बेखौ दाबिनायाव 10,000निबो बांसिन सुबुङा थैबाय। बेनिखायनो जों दा दाबिखौ लांबाय थानांगौ होनना बिथां बरगयारीआ बुंदों, जाय बिथाङा बिटिसिनि लेङाइ चिफ। बे खौरांखौ मैया बड'लेण्ड रादाब मुंनि मोनसे निउज पर्टेल चेनेलाव नुनायलाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैनाय जादों। नोंथांमोनहा बेखौ अरिजिनेल भिडिअखौ नायनो लुबैदोंबा डिस्क्रिप्सननि गेजेरजों लिंकआव थांनानै नायनो हानाय जाहैगोन। दा बियो जोबोद मोजां खौरां। मोनफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो बड'लेण्ड दाबिग्रा बिथांमोनहा जोंनि एबा बड'लेण्डनि सोमोन्दै गोबां गेदेमाफोरा राव होयोब्ला बियो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावनि बाथ्रा। दा फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो मोनफ्रोमबो आफादनिफ्रायनो मोनफ्रोमबो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरानो बेबायदि बाथ्रा बुङोब्ला बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। बेनि थाखायनो बेबायदि बुंनाया बेयो जोबोद गिदिर मोनसे क्रेडिट हारिनि थाखाय। एनडिएफबिनि सासे सोद्रोमा गावथारजादों, बे जोबोद दुखुनि बाथ्रा। जाय जेरैखि जाया मानो गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावदोंमोन, नाथाय बिथांमोननि जिउ गोमानाया जोंनि थाखाय साफ्रोमबोनि थाखाय जोबोद खहा गोनां। थांनाय 6 जानुवारियाव इनसाइड नर्थ इस्ट आरो गोबां खौरां बिजोङाव नुनो मोनोदि एनडिएफबिनि सासे सोद्रोमा सानसुमा बसुमतारी, जायखौ लाखोमानाय मुं हिसाबै सतबांसा मुं हिसाबै मिथिनाय जादों, बिथांखौ आसाम पुलिसआ गाग्लोबनानै जिउ खोमादों। मिथिनो मोनदों बिथांजों लोगोसे गोबां अस्त्रफोरबो दंफायोमोन। दा बिथांखौ नोंथांमोना गोबाङानो नुबाय जानो हागौ। दा बिथांनि जिउमाया आलो गोजोनै थाहैथों, सोरगोआव जायगा मोनहैथों, बेनि थाखाय जोङो नेचार पाब्लिकेसन जानानै बिथांनि जिउमानि थाखाय आर'ज गाबबाय। जिखि जाया मानो बिथांबादि गोबांथार जोंनि बर' जोहोलावफोरा जिउ गोमालांनांबाय। जेरैखि जाया जायखिजाया जाहोनावनो बिथांमोना जोबोद गोबां जिउ गोमालांनांबाय। बिथांमोननि थाखाय जोङो हानजासे आर'ज गाबनांगोन। बेनिफ्राय बोहैथि दानाव जानो गोनां गोजौ फरायसालिनि अर्थात हाइ स्कुल सेक्सननि टेट एग्जामनि एडमिट कार्डखौ फोसावनाय जाबाय। बेनिखायनो जायफोरा नोंथांमोनहा टेट हाइ स्कुलनि होनो गोसोमोन, नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लानो हासिगोन। डिस्क्रिप्सनाव लिंक दङ, बे लिंकनि गेजेरजों थांनानै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लानो हानाय जाहैगोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव दंमोन फोरोंगिरि नांगौ फर प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरि। बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों इउएन एकाडेमि गुरुभाषानि। बेयाव इउएन एकाडेमि गुरुभाषायाव सानै फोरोंगिरिनि गोनांथि जादों होनना बुंदों बिथांमोना बाय'डाटा होनानै। नोंथांमोना बेखौ जुदि इन्टारभिउ लायोबा इन्टारभिउआव नोंथांमोना मोगा-मोगि लाहैनो हागोन। बेयाव नांगौ फोरोंगिरिनि जायगाया जाहैबाय इंराजि फोरोंगिरि सासे नांगौनो आरो लोगो फोरोंगिरि जायखिजाया एसिस्टेन्ट टिचार बिथांमोना DELED गोनां सासे बिनाय जादों। सोलोंथाइनि गुना नाथाय ग्रेजुवेट जानांगोन होनदों, एनि ग्रेजुवेट। बेनिफ्राय मोगा-मोगि लानाय जागोन होनदों। बेयाव नोंथांमोनखौ कन्टेक्ट नाम्बार दङ, कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना हाबनो हागोन आरो बिथांमोनजों सुलुद लाहैनानै बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांना होनो हानाय जाहैगोन आरो नोंथांमोननि जेंनायाबो सुस्रांजागोन। अब्ला बेखिनिमोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नोंथांमोननि थाखाय साख्रिनि रादाब। बाव दङ गुवाहाटि हाइ कर्टआव साख्रि ओंखारदों, नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हानाय जागोन। बे जाहैबाय फारि फारि नायलां। जुडिशियेल एकाडेमि गुवाहाटि रिक्रुटमेन्ट फर स्टेन'ग्राफार एन्ड एटेन्डार। बेयाव नोंथांमोना मोननै बिथिङाव नुदों, स्टेन'ग्राफार आरो एटेन्डार। दा बेहाय फारियै नायलां, नोंथांमोननो खिन्थानानै होलांबाय थागोन। स्टेन'ग्राफार दङ, स्केला जाहैबाय 30,000निफ्राय 1.10 लाख'दात 1,10,000सिम। बेनिफ्राय ग्रेड पे थागोन। बेनिफ्राय पस्टआ नाथाय मोनसेल'। बेनिफ्राय नांगोन क्वालिफिकेसना ग्रेजुवेट उइथ कम्पिउटार नलेज डिप्ल'मा इन स्टेन'ग्राफार एबा शर्टेन लानाय जानांगोन होनदों। बेनिफ्राय स्पिडा जाहैगोन 120 WPM। बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन, कम्पिउटार स्पिड जानांगोन। बेनिफ्राय आरोबाव मोनसे दाबावनांगोन 40 WPM, बेयाव जागोन। बेनिफ्राय डिप्ल'माया मा जानांगोन, स्टेन'ग्राफि शुड बी फ्रम द इन्स्टिटिउसन रिकगनाइज्ड बाय NCPT नेशनेल काउन्सिल फर भकेशनेल ट्रेनिं बाय मिनिस्ट्रि अफ स्किल डेभेलपमेन्ट एन्ड एन्टारप्रेनारशिप। बेनिफ्राय पारमिसन लानाय जानांगोन, गनायथि गोनां जानांगोन थारमाने डिप्ल'माया। बेनिफ्राय मोनसेया नुनो मोन्दों स्टेन'ग्राफार ग्रेड सेकेन्ड, बेयावबो एखेयानो, स्केला एसे खम। नोंथांमोना नुनो मोन्दों बेहाय स्केला 22,000निफ्राय स्टार्ट जागोन बेनिया। बेनिफ्राय बेबो ग्रेजुवेट, ओमफ्राय कम्पिउटार नलेज गोनां जानांगोन। बेना 100 WPM आरो कम्पिउटार स्पिडा जाहैबाय 40। बेनिफ्राय डिप्ल'माया जागोन स्टेन'ग्राफि, बे एखे।
बेनिफ्राय एटेन्डार नुनो मोनदों एटेन्डाराव मिनिमाम 8 स्टेन्डार्ड पास जाबानो जागोन होनदों बेनिफ्राय ग्रेजुवेट जानो नाङा होनदों शुड नट बि ग्रेजुवेट होनदों ग्रेजुवेट नाङा बेनिफ्राय 8 पास अर्थात ग्रेजुवेटनि गाहायाव आरो 8 पासनि गोजौआवबानो जागोन आरो 8 पासनिफ्राय लानानै स्केला जागोन 12,000निफ्राय स्टार्टिं बेनिफ्राय इम्पर्टेन्ट डेट्स नोंथांमोना नुनो मोनगोन साबमिसन अनलाइन साबमिसना जाहैगोन 10 तारिख जानुवारिनि 10 2020 बेनिफ्राय जागायजेनगोन लास्ट डेटआ जाहैगोन 25 जानुवारियावनो 2020नि बेनिफ्राय टाइम दङ 4:30 सिमल' जाहैगोन लास्ट डेटआ बेनिफ्राय लास्ट पेमेन्ट फैसा हरनायनियाबो 28 जानुवारिसिमाव सोलिगोन होनदों बेनिफ्राय एज लिमिटआ दङ 18निफ्राय 38 इयार्ससिम एसटि हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ दङ एप्लाइआव एप्लिकेसन फिसनिखौ नोंथांमोना नाय एप्लिकेसन फिसआ 150मोन एसटिनि थाखाय आदार्सनि थाखाय 300 बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ दङ हाउ टु एप्लाइआव नोंथांमोना अफिसियेल वेबसाइट दङ अफिसियेल नटिस दङ बेहाय नोंथांमोनहा डाइरेक्टलि हाबनानै नायनानै एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन जेब्ला एप्लाइ डेट फैयो अब्ला एप्लाइ डेटआ अन जानानै थागोन नाथाय दा एप्लाइ डेट अन नङा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय बेयाव डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों बेजों थांनानै नोंथांमोनहा बेखौ नायनानै लानो हानाय जाहैगोन अब्ला लोगोफोर दिनैनि बे गासै मोनबा रादाबा बेखिनियानोमोन फैगौ थानाय समाव बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन रादाब बुथुमनानै नोंथांमोननि सेराव जयै जथायनानै होनाय जाहैगोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नटिफिकेसना नोंथांनाव थाङो नोंथाङा मिथिनो मोननाय जाहैयो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम जेबो नङा एसेनोसै गोजोन्थों।